बर' फरायसा आफादा बेखौनो नोजोर होबोदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि भाइस चेन्सेलर बै भाइस चेन्सेलरनि गोबांथार जि एन'मेलिस बे एन'मेलिसखौ बुंबोबाय थादों दिन्थिबोबाय थादों बे दिन्थिबोनायावहाय आसाम सरकारनि CM भिजिलेन्सआ बिखौ दाउखि हाइबस्ट खालामबाय केस वारेन्ट होबाय बिनि उनावबो बिथांखौ दिनै गभर्नर अफिसनिफ्राय होखारनाय जायाखै आरो बे होखारनायनि दायावनो बिथांमोननि हेंथायै जों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टाराव बिथांमोननि जि मुर्ति बेखौ सावनाय हाबाफारिखौ लानाय जादों दा उदालगुरि जिल्लायावबो दिनै बेखौ लादों आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौनो बुंगोन लाइस्राम लादु सिंहआ जिहेतुके गुबुन रायजोनिफ्राय फैनानै बेयाव जोंनि ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय मोजांनि बाथ्राखौ बियो साननो रोङा बा साननो हायाखै बिनिखायनो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौमोन बे रोखोमनि खामानिफोरखौ मावबोआखै गोलाव समाव दिनैनिफ्राय 3-4 बोसोरनिफ्राय जे सेमेस्टारफोरनि रिजाल्टफोरखौ हमायमथि होनांगौमोन बे हमायमथि होआखै आरो लोगोसेनो जिखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे इनफ्रास्ट्राक्चार बेनि डेभेलपमेन्ट खामानिफोर मावनाय बेनि फाइनान्सियेल एन'मेलिफोरा दिनै नुजाफैबाय दा बेबायदि मानसिखौ जुदि दिनै जि नुसेयाव दिनै होखारिया बेयो जोबोद दुखुनो गोनांथार बाथ्रा जानानै फैदों आरो फैबाय थानाय समाव बेखौ दोनबाय थायोब्ला जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि फरायसाफोर बे फरायसाफ्रा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव गोबां बाधा मोनफैगोन बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम लाइस्राम लादु सिंहखौ होखारा बै समसिम सोमावसारनाय हाबाफारिया थाबाय थागोन दिनै बिथांनि एपिजिखौ सावनाय जाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया फोसावनानै दोनखादों जे बेखौ आरोबाव जुदि होखारनाय जायोबा बेखौ रायजोनि जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय रायजोफोरखौ लानानै सोमावसारनाय जागोन अब्लाना बेयाव बे गभर्नर अफिसनि जाय बिथांमोना बिथांखौ रैखानाबेक्षन होदों जेरै डक्टर साजल कुमार देब आरो लोगोसेनो बिबि मिश्रा आरो बिनिफ्राय साम चौधुरी बिथांमोना बे लाइस्राम लादु सिंहखौ दिनै रैखानाबेक्षन होदों दा बिथांमोनखौबो दिनै गरिहना होदों धिक्कार होदों जों गभर्नर अफिसनिफ्राय लाइस्राम लादु सिंहआ इसिबां काराप्टेड मानसि इसिबां जैग' गैयै मानसिखौ दिनैसिमबो भाइस चेन्सेलर पर्टआव होनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारनायखौ दिन्थिनो गोनां जादों आरो बे खुद्रिसारनायखौ जेब्लासिम बिथांखौ होखारनाय जाया एरेस्ट खालामनाय जाया बै समसिम खालामबाय थानाय जागोन जेंनाया बर' फरायसालिल' नङा बेयाव गासैबो हारि माहारिनि फरायसाफोरनि जेंना बेयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय बिनि सिङाव फरायनाय कलेजाव फरायनाय फरायसाफोरनि जेंनायाथ' बर' फरायसाफोरनिल' नङा नंगौ नाथाय जिहेतुके बे ओनसोला बर' हारिफोरजों बा बर' डमिनेटेड एरिया हिसाबै आरो जोंनि गिबिसिन फरायसा आफाद हिसाबै बेयाव गाहाय बिफाव लानाय फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेखौ सिगांसिन जोङो मावनो गोनां जादों फैगोन सावरायलायनाय जादों गुबुन फरायसा आफाद गुबुन हारिनि फरायसा आफादफ्राबो बिथांमोना जोंखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय ओंखारबोगोन मानो होनब्ला बिथांमोना जिहेतुके जोंनि ओनसोलाव बिथांमोना गिदिरथार मोनसे बिफाव लानो हाया दा दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि ओनसोल हिसाबै बिटिआरआ मोनसे खुंथाइ हिसाबै जोङो बिदा गेदेर हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांग्रो बेयाव बाहागो लानो गोनां जादों आरो जों खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गुबुन जोंनि ओनसोलाव थानाय फरायसा आफादफ्राबो बे मुलुगसोलोंसालि बा अर्थात क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सोमोन्दै जौगाखांनाय हाबाफारि सोमोन्दै बिथांफोराबो बाहागो लाफैगोन निश्चय बेखौ जों आसा खालामदों एबसुनि गोबां बार आन्दलन खालामदोंब्लाबो बिथांखौ आसाम सरकार बा बिटिआर सरकारनिफ्राय दिनैसिम जेबो इनिसियेटिभ लानाय नुवाखै बेराफारसेथिं एबसुनि मददआवनो सिआरआव जिरायनाय बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांजों मैया मोनसे समावनो एखे राहायैनो फिथा हानाय नुबाय जोङो मुलुगसोलोंसालियाव बिथांमोननिफ्राय माबायदि बिहोमा बा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा मिजिंथिगोन दा नायदो जोंथ' फरायसा आफाद हिसाबै फरायसानि खामानिखौ मावबोबाय थानांगोन नाथाय सरकारा सरकारनि खामानि हिसाबै बिथांमोना लागोन आयेननि बेबस्थाजों बिथांमोना लागोन सरकार हिसाबै सरकारनि बिथोनगिरि बिथांमोननिफ्राय बिथांमोना खामानि मावगोन दा बेयाव जोङो थोंजोङै जोंनि खुंबाय थानाय सरकारखौ जोङो खावलायदों जे सावरायलायनायबो जादों जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ थाबैनो बिटिआर सरकार आसाम सरकारा मानिनानै बिथांखौ दायनिगिरि हिसाबै जि मोनबाय बेखौ खानांगौ होननानै खावलायबोनाय जादों खुब सम्भब आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बिनि सायाव नोजोर बोदों आरो बेखौ नोजोर बोनायाव दिनैसिमबो एसे सोलिबाय थादों आं बेखौ दिनै फोरमायनो लुबैयो आरो थोंजों बिथांमोना मावाखै बेखौ बुङाखै गोबांथार दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायलायनाय जादों आरो सरकारजों बिथांमोनाबो आसाम सरकारनो गभर्नरनो खुब सम्भब बिनि जि एन'मेलिस बेखौ इनफरमेसन मिथिनायाव आं बेखिनिखौ बुंनो हायो।